बा गोरनायालागै जाबाय दे रावदै बुंजासे गोरनायालागै जाखाबाय जाबायथ' आरो नों मा एसेबां जानो हायोलै माथो मानसिखौ नुनानै एसेबां जानो हानाय रखम नुवा बिला बेसेबां उथिदों मिथिगौ ना फुरा 500 थाखा उथिखादों खोब लाख थाखानि जाहोनाय रखम मोनदों खोना आरो दिनै सानसेल'सो जादों बेखौनो खोब जाहोनाय बायदि मोनबाय नामा नोंलाय गोबोरखि मोखां आया नोंनोलाय आंलाय माथो मालाबा चावमिन मम' लांखायो मोनजाखायो माथो नोंलाय सम सानसेखालि माबा हाफ प्लेट चावमिन लांदों खोना आरो सानसेखालि मम' 20 थाखानि लांदों खोना बेखौनो खोब जाहोनाय बायदि मोनदों खोनाहाय पानि मालायबा गुबुनफोरनि हौवाफोरा हिनजावफोरनो जाहो लेम लेम अमा रखम मोदोम जाहोदों नोंनि आरो 20 थाखा थांनायानो एसेबां हाहाकार एसेबां दावराव आया मा जाहोबाबो नाम थायाब्रा बिदिबा सानसेबो लांनाय नङालै अबाव 20 थाखानिल' दौबाय आंलाय नोंनोलाय माथो आंलाय खेब्रै खेबबासो जाबाय हैनाया रुमाव आरो दिनैबो 500 थांखाबाय फुरा 500 आंनियाव दा 100ल'खैसो नोंनियाव 100 दङ 200 दङ 1 लाख दङ 2 लाख दङ आंलाय बेफोरजोंलाय मा लोब्बा जिखिजाया नोङो आंखौ हाबा खालामनो लाबोदों नालाय जाहोखानांगोन गोथाव आरो खोनासं आं सानफ्रोमबो बोथिफ्रोमबो ओंखाम जानो बायो आंहा सिगांनिफ्रायनो मेगि मेमि चावमिन मम' जानाय हुदा दंखायो बेनिखायनो नोङो आंनो गाबोननिफ्रायनो सानफ्रोमबो चावमिन नङाबा मम' लांना हैनांगोन सानसेयाव खेबसे नङाबा खिन्थु जानाय नङा आं ओंखाम जानो बायो आंहा न'आव थाबा कत गोथाव जायोमोन नोंसोरनि बायदि नङाना जोंहा धोनि मानसि जोंहा मा जानो गोसो बेखौनो जायोमोन जोंफोर आरो ना बेदरनि आंखाल गैयामोन मिथिबाय नोंसोर आरो जेबोखौनो मोनजाखाया न'आव संख्रि बानलुफोरजोंसो ओंखाम जालाबायो मालाबाथ' संख्रि बानलुबोसो थाबावाखोना एसेबांबो संख्रि बानलुजों ओंखाम जानाय मानसि नङालै आं मालाबा जायो आरो गोरिब मानसिबानोखि संख्रि बानलुजोंल' ओंखाम जाबाय थायो नामा सोर बुंनो थाङोबाथ' जोंफोरबायदि गोरिब मानसिफोरासो बांद्राय मोजां जायो सानफ्रोमबो ना बेदर जायो मिथिबाय जागोन अबावबा मोनगोन नोंसोरो सानफ्रोमबो ना बेदर गोथाव जाबाय थानो गोरिब मानसिफोरा हाजिरा खामला मावनो थाङा होमबा सानसे हाजिरा मावनो थांबानो माथो 300-400 मोनखायो जानो हागौ जोंफोर दामिनि गस्ला लंपेन्ट दख'ना बाया गाना थेवब्लाबो जानायफोराव मोजाङै जायोलै मिथिबाय जानो हागौ जोंफोर गोरिब मानसिफोरा दामिनि गस्ला लंपेन्ट दख'ना बाया थेवब्लाबो जानायखौ पुरा मोजाङै जाखायोलै पुरा नायै बेदरै जाखायो गोथावनो डायलगसो बेफोरो जेबो डायलग नङा नोंसोरसो धोनि मानसिफोरा खेबफ्रा सानफ्रोमबो ना बेदर जाया सप्ताथामफोरजोंसो खेबसे बेदर जायो खोना मिथिगौ दे भिखारि मानसियानो नों जेबो मिथिबाय जोंफोर धोनि मानसिफोरनि बागै जोंफोर धोनि मानसिफोरा मा जायो मा लोङो मा गानो मा गाना नोंसोरनिख्रुइ जोंफोरसो बांसिन गोथाव जासिनो बादोदो फुदो थांसै न'आव फैनाया जोंनिया माथो 1 घन्टायानो जाबाय दानो थांनो जाबाय आरो अहायाखै दानो थांथ'आ माथो खालामबाय थाबावनो बेयावलाय न' सिङावलाय माथो खालामबाय थानो सेल लखबनो आदै थांनो गोसो गैथ'आ बे सेल सिङाव थांनोनो बाबाय आं माथो खालामबावनो नोंजोंबो बै थिंजाय खेबसे गिदिंना फैनोसै मा खेबसेल' दानो थांथ' न'आव मोनाबासो थांगोन सोरबा फाग्ला फाग्लिया बेयाव थाबाय थागोन दे ओरैनो खामानि गैया मा गैया जेबो हखम गैया मा गैया मैया आंनो आइया दिनै फैसा होगोन होनना बुंदोंमोन र' दिनै होगोन ना होआ नायनि आं बुंखादोंमोन ना गाबोन होगोन होननानै दिनै होथारनांगोन आङो सानसे लेटै होनायनि थाखाय आंनो 100 होनांगोन 100 जमुनानो जुदि गदायनोनो 50 थाखा होनो हायोबा आंनो 100 मानो होनो हाया होथारनांगोन आंनो बाल होआबा जागोन नामा थांसै आं जमुना आब'खौ फैबाथाय आं थांबाय होनना बुंबानो जाबाय बेयाव मोसौ दोस्लायनो थांदों र' आयै नों माथो मैया बुंदोंमोनलै आंनो दिनै फैसा होगोन होननाया अबाव दो नोंथ' मैया फैसा मोनखादों मैगं फाननो थांनाया नोंनो दानो नांथारगौ होमबा नाङाबा बे जमुनानोल' फैसा नांगौ नामा आंनो नाङा नामा आं सिख्ला नङा नामा बेहाय दे लाबानो जाबाय गान्दु सिङाव दोनदों आं 100 दङ 50 थाखा लाबानो जाबाय गांसे आंनो 100 नांगौ 50 थाखाबा जाया नोंनोलाय मानि 100 मानि नांगौ जाखो आजिखालिनि दिनाव बे 50 थाखा फैसालाय मा जानोसै चावमिन
नङा माखौथ' चावमिन सुंमान जाबाय थानांगौ अबाव जाबाय थाखोब्रा जाया थेवब्लाबो आंनो नांगौ आंहाबो सेम्पु जोब्बाय आंनिया सेम्पुनि दामा 100 नोंहाबो सेम्पु बायनोसै आरो जमुनानिखौनो लानो हाया आसाबाय आंहा बेलेग सेम्पुसो लायो नोङो आंनो फैसाखौ होनो गोसो गैया नामालै आयै हा ओद जाम्बि मा बकिबाय थायो लाबानो जाबाय होनबायानो माथो आंलाय गान्दु सिङाव दंखायो बांद्राय खोथा बुंबाय थानाङा दे नोङो नापे हा नोंना खुगाया बांद्राय जालांदों आंनि बुंनायखौलाय मा खालि बांद्रायल' नुखायो नोङो हालाय नंगौखौसो बुंखायो जेबो नंगौखौ बुङा नोङो गोरोन्थि बुजियो दे थांसै आङो गान्दु सिङाव दङ लाबानो जाबाय आं खिन्थु 100खौबो लागोन दे लाहाय ला थांसै आंहा थां फाइनालि 100 मोनबाय आं जमुना मोख्रिनिख्रुइ 50 थाखा बांद्राय मोनबाय दायो सगाव थांनोसै आंहा सेम्पुआलाय दंखायो आंनिया जोबनो जाथ'वाखै आं ओरैनो थगायदों माबा मेथाइ जानो थांगोन आं चावमिन मम' जानो लुबैना दंखायो याहु 100खौ मोनमारबाय थुदो दानियाबा सुगा दान थांथ'वा एसे मोनाबावथों बर' क्लासनि बिनानावजों थांसै ओमफ्राय नापे मालाय मा आइनि फैसा खावदों नामा नोंलाय आयो नोंलाय आंखौ सिखावसो सानबाय ना माइलै आंलाय मानो खावलाबायनो आंखौ आइया लानो होखादोंआनो नंगौना नङालै आइया नोंखौ एसेबां अनदोंना दिनै नोंनो 100 मानि होदों अननाय माने अना आं ब्रा बिबाय नालाय बेनिखायनो होबाय आरो ओमफ्राय आदा प्लेनिंफोरा मा जाखो दिहुनबायना दिहुनाखै नोंलाय माथो मैया हराव साना थागोन होननाया मा जाखो सानना मोनदोंना मोनाखै प्लेनिंफोरखौलाय गैयालै मोनाखै आयु माबा माला बे जमुनाखौ आइनि नोजोराव गाज्रि खालामनो हागोन दे खालामनो हागोनब्रा नों टेनसन लानाङा रनापे माबा माया दा मोनबाय नामा प्लेनिंखौ मोनसिगोन माबा नों दा बे 100 फैसा लानायखौ गोमादों होनना बुंफ्ला आइनि सिगाङाव मानो गोमादों होनना बुंफ्लाब्रा आंहा मोनसे आइडिया फैदों खर' माथायाव जिखिजाया नोङो आं जा खालामनो होदों बेखौनो खालामबानो जाबाय नों दा आइया न'आव फैबाथाय बुंबानो जाबाय आंनि 100आ गोमादों होननानै जागोन दे आदा ओमफ्राय र' ओइ जोंफोर बे साननैसोआ जमुनाखौ एसे सैया खालामबाय दङ न' बेजों मोजाङै रायज्लायाखै नाथाय बेफोरबायदि खालामथ'नांला मानो आं जेबो बुजिनो हायाखिसै नों दा जेबो बुजि मोनथ'वा लासैसो बुजि मोनलांगोन जेखिजाया नोङो जमुनाजों मोजाङै रायज्लायग्रा जादो आरो आइजोंबो आरो आंबो मोजाङै रायज्लायग्रा जासिगोन जमुनाजों ओमफ्राय खामानिफोरखौबो मावफालायनांगौ आरो दे जागोन दे मा बायदिया दिहुननो नागिरदों नोंसो मिथिगौ दे आरो आं जा बुङो बेखौनो नोङो खालामबानो जाबाय अब्लासो जमुनाखौ होखारनो हागोन बे न'निफ्राय होखारनो हायाबाबो आइनि नोजोराव गाज्रि खालामनो हागोन जों बे जमुनाखौ जागोन दे जागोन लिंहरदों फैसाखौ एसे मोनला आरो मोजाङै माथो हो दे आंबो होगोन अके आदा जमुना आब' नै बेयावसो आइनि रुमाव आइया थांबाय नामा आब' थांबाय मानोमोन माबालै जानाय थावानो गैलामोन आं जानाय थाव लाबोनो होनो नागिरदोंमोन बावबाय नंगौ नामा फन हरनोबो मबाइलबो गैया आइनियाव आइखौ गंसे मबाइल लानो होदो लानोथ' नांगौमोन र' आगै नाथाय फैसायानो मिलायाना आइनियाबो खरसा खालामनानै थाङो आङो दुगैहैनि र' बाथौ लिरनोबो जाखासिगोन ओं दे थां दिनैथ' आरो दिवालीबो दायो दोखो बमा गावगोन न' जागोन दे जागोन बाराबा बमाखौ नोंनियावसो गारग्लाना होगोनलै आं र' बेफोरबायदि बमा गारग्ला गुग्ला खालामनाङा र' अबावबा प्लेनिंफोरासो फेलें जागोन जागोन दे आदा आंलाय बावलायलांदोंसोमोन मानसिखौनो माबा इसेबो नायनो हाखाला आङो नों जुदि प्लेनिं बानायामोनबा आं इखौ र' बुथारनायफोरनि प्लेनिं बानायनाङा र' गास बानायनो फैसा गैया मानसिखौ दा आइया सैयाबानो जागोन आइया बेखौ नायनो हायाबानो जोंफोरनिया बोदलाया फुरा जागोन होखारनो हायाबाबो आरो होखारबाथ' बा जोंनिया जेबो टेनसनानो गैखाला
नंगौ नंनायालाय थेवब्लाबो आइया होखारनांगौमोनलै बेखौ सानसे नङा सानसे होखारहरथारनांगौमोन माबा बेजों थानो सुखुथाराखै आं सुखुथारला मानसिखौनो एसेबो नायनोनो हालाबा नायनो हायाबा मा जानो बिनियाबो न'आनो बेनोखाबा बबाव होखारनोसै आइया होखारबानोखि आफाया होखारगोन नामा बिनि बिफाया होखारनाय नङाना जेखि जाया आइनि नोजोराव गाज्रि खालामनो हाबानो जाबाय जोंफोरो नंगौ नंनायालाय जागोन दे ओमफ्राय दा आइया माला बेखौ सैया जागोन माला नायनो हाया जागोन जागोन र' माखौथ' एसेबां आथुर खमसे खम सप्तासे नङाबा 10 दिनालाय लाखागोन आइया बेखौ सै जानो नोङो दा जेखि जाया सप्तासे नङाबा 10 दिनसो मेगन मिसिना थाथारदो आरो आदा मा आइडिया बाहायनानै बेखौ सेयार खालामनो नागिरदों जेखि जाया खालामदो आदा आं आरो एकदम नायबाय थानो बासोदों बिसोरनि अनज्लायनायफोरखौ बांद्राय देखायो फोजोंसारालाय मा दाबो टेनसनानो जोबाखै नामायो फैसाखौबोथ' आं सोनानैनो होखाबाय आंलाय सानदोंमोन मानसिना टेनसना खारगोन होननानै माथो फनखौनो हरा आं हराबा हरखाया मा बेफोरबायदि जाखो दाखालि एसेबां मोजाङै रायज्लायबाय आं सानदों मोजां जाबाय बेनि टेनसना खारबाय होननानै आंनो फन हरग्रा जागोन होनना सानबाय गैया र' खेबसे फनखौनो खालामनि हेलौ मा खालामदों दङ ओरैनो नोंलाय आंबो दङ ओरैनो मालै मा नोंना टेनसना दाबो खाराखै नामायो हा बेखौनो टेनसन खालामबाय दं नामा मा फन सन हरालै आं हराबा आंसो सानफ्रामबो हरबाय थानांगौ नोंहा मा जामारदों आंजों एसेबांथ' रायज्लायनो बारा जाबायना नोङो फनखौनो हरा आं हराबा नोंनो हरग्रोयो नालाय आं हरनो नागिरनायावनो बेनिखायनो हरा आरो ओमफ्राय आं दहायनिफ्रायनो उन्दुगासिनो दिनै मानो उन्दुनांगौ बे दिवालीनि दिनावलाय खामानि मावनो हाया दालाय मा खामानि मावनो दे दा लाखिथ'ना आं माने उन्दुनो हाथ'वाखै दोनथ' बा दोननो जाबायानो दहायनिफ्रायनो माथो उन्दुगासिनो आरो उन्दुबावनो आरो नोङो उन्दुनो ओंखारफिनदों आं दे दोनथ' दाननासो होबाय नङा मा जामारदों मानसियानो माबा जामारदों मानसिया आं दा हमनोनो हाया फैसा दाहार थानायखाय टेनसन जादों होनदोंमोन नाथाय फैसा दाहार थानायखाय टेनसन जायाखै खोनालै बियो बेलेग टेनसन जामारदों खोना बिनिया नाथाय मा टेनसन जामारदों लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे गोलावै बानायनो सानदोंमोन नाथाय सम मोनासै आरोना ओमफ्राय दिवालीनि भिडिअखौ आं गाबोनसो हगारनाय जागोन लोगोफोर गाबोन नङाबाबो समफोर हगारगोन आरोना दिनै हगारनाय जाथ'ला जुदि गाबोन सम मोनोबा गाबोन हगारनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय हेपि दिवाली लोगोफोर